दे जाबायसै बिफा बुबाय थानांला रायजोफोराबो बुनानै हरबाय आरो नोंबो दा बुबावसै नोंनि थाखायनो मान सनमान जोबजोब्बाय आंहा गावहाबो लाजिनाय गैया बिमा बिफाखौबो साना मालाय हिनजावखौलाय मानो एदावहैनांगौ नोंलाय आं एदावखैलै आफा आंलाय मालाय हिनजावखौलाय मानो एदावनांगौ जाखो बेबो हाबा जाखानायफोरखौ होमबालाय मानोथो बुजाखो नोंलाय दिनैलाय रायजोफ्रा मेगन सानानैसो बुदोंलै आंखौ रायजोफ्रा बिराद गाज्रि मेगन सादों आंखौ बेनिखायनो आंखौ बिसोर नंखाय दायाव फाव फान्दायदोंलै आयै बिसोर आंखौ ओरैनो बुलाबायदोंसो दाय गैया मा गैया नोंखौ बुंबाय थाखादोंमोन आं मालाय हाबा जानाय हिनजावफोरजों दारायलाय होननानै दालाय मानोथो बेफोरबायदि मस्ला मोनखो नोंलाय दालाय सोर बिहामजोआ फैबावनांगौ जाखो नोंजोंलाय बेफोरखौ टेनसन लायो नामाब्रा नोंसोर बेफोरखौ सानबाय थानांला आं गासैखौबो थिक खालामजोबगोन ना सोरथा नोङो साननैसो गामियावनो ओंखारनांला नों मानो ओंखारालै आफा गामिनिफ्राय ओंखाराबा मानसिफ्रा आंखौ सानगोनसो दाय मावना लानायखाय ओंखाराखै होननानै ओंखारगोन आफा जेबो नङा दे एबारनिफ्राय मालायनि हिनजावफोरजों एसेबो रायलायनांला सोरबाफोर रायदावबाबो माथोखौनो होनांला दे न'फोराव थाबनो फै जागोन दे आयै आं मोसौ लायनानै फैनि सैमानि लान्जाया मालाबाबो सिदा जाया होननाया नंमारगौ बेनो सैमानि लान्जाया बेनो मान सनमान जाजोब्बाय बियो आंखौ रायबाय थानांला जाबायसै आयौ माला बे नारजि बुदांखौ मा एसे मोजां नुयो बालांलाय नायलाय मा एसे मोजां नुदों फटकआव दिल्ली गेटआव साफायजानाय फटकआ जि मोजां जादों फाग्लाया बेनि इसिबां अन्थाव महराव आं गोजावबायहाय आयै नारजि बुदांखौनो आंनि फिसाय महरै मोननायमोनब्ला सानसेजों नारजि बुदांजों ब्रेकआप जानायमोनब्ला बेसेबां मोजां मोनगौमोन आं बालि नायबाबो अहायथारा फाग्लाखौ मा एसे समायना हेन्डसाम बाल दासो देलाय मा नायसोदोंहाय माबाहाय नारजि बुदांनि फट'खौ नायदोंमोन आं जि मोजांथार नारजि बुदाङा नै बेना मालाय गार्लफ्रेन्ड गोनांखौनो नोजोर होगासिनो गार्लफ्रेन्ड थाखो मा जाखो हाबाथ' जायाखैना गथ' गथायथ' खाङाखैना आंनो नारजि बुदांखौनो मोनबा नांगौमोनहाय लाजिया आरो नोङो लोगोनि बयफ्रेन्डखौ बेफोरबायदि नोजोर होबाय थानो सोमसे मा साननांगौ नोंखौ आंना सोमसेनि खोथाखौ साननानैसो फावसायफिनो नङाबाथ' नारजि बुदांखौ आङो हायना मुलि लगायनानैब्लाबो गावनि खालामनो हायोमोन मिथिबाय दुमफाव मा जात होनबाय थायोबाल नोंलाय नारजि बुदांखौ गोसो थोफ्लांबायबालाय मा खालामनो आङो गोसो थोनायाथ' हारसिंसो जायोना आं गोसो थोनो होननानै थोआखैबाल हारसिंनो जालांदों दुमफाव दे जाबाय ओमफ्राय बे मनायावलाय मा लादों बेवहाय बथलसो दङ माने जौ होफैदोंमोन आं बिसानो फायखारियाव औ लानानै फैदोंमोन आरो आङो जौ होफैनो जौ फानग्रानि फिसाफोरालाय आरो जौखौनो फानथिंनांसिगोन आरो दे होमबालाय आं थांनोसै अमा फिसा गोमालायबाय नामा बाल वाय अमायानो गोमाबाय थायो आंना बेखौ नायग्रोलायनोसै अके आयो हनै नारजि बुदां फैदों जों गामियाव नारजि बुदां आयो बाला आंखौनो नायनो फैयाखैथ' नुबाय थानाङा सिमां दुमफाव बिराद गोबाव जाबायमोन मा खबर दंहाय गेजेरावनो मोजां गाज्रि राज फुजा जागासिनो ना हैया नामा आं बालायलाङोहाय बिदियाव थांनो गोजांनायानो बारा आंना एसे बार हाबबानो जि गोजाङो मोनसे दुरबलथाय नुनायावसो लोदोदो मटुटुब माबा स्ट्रं नुयो ओरैनोथ' जि दुरबलखा जेबो नङा थांबानो जायोना आं दुमफावखौ लिंगासिनो दङ आरोना बे दुमफावा खोथाखौनो मानिया ओमफ्राय नारजि बुदां नों राज फुजायाव थांनो नागिरदों थाङोब्ला आंबो थांफागोन दे आंनाव गारिबो गैया मटरबो गैया आयो नायनोसै मा जायो आयो बाला आंखौ लांफानो बादों आरो बिदि नङा आच्छा नोंलाय मानोथो फैदोंमोन जों गामियावलाय बे सोमसि मोनाव थांनो नागिरदों आं मानोबा सोमसि मोनाव एसे खामानि दं बेनिखायनो थांनो नागिरदों आं खोन्थाजालाया आरो बुजिखाबाय दे जों बेफोरबायदि जेबो नङा खामानिनि थाखायसो थांनो नागिरदों आं दे होमबालाय थांदो आंबो थांनोसै ओइ नारजि बुदां औ मामोन आं दाखालि जोंहानि न'आव नोंखौ प्रप'ज खालामनायखौ नों रागा जोंगासिनो नामा बाल ओहो रागा जोङाखै मानो रागा जोंनांगौ जाखो दाखालि बे बाथ्राखौ सोंबाय जोब्बाय बेफोरखौ गोसोआव लाबाय थाया आं नों जोबोद मोजां नारजि बुदां बेनिखायनो नोंखौ आं मोजां मोनो आरो नोंनि थाखाय आं गासैबो खामानिखौ मावनो राजि जास्ट नों आंखौ हुकुमल' हो मिन्थिबायना नों आंखौ बिथोन होबानो आं गासैखौबो खर' रुजुनानै मावगोन नाङा दे बेफोरखौ मावलायनो दरखार गैया नों नोंनि खामानिखौ मोजाङै मावलांबानो जाबाय अके बेनो आंनि थाखाय थोजासे बे
जोनोमाव नारजि बुदां बायदि हौवाखौ मोननायमोनब्ला आयै सप्तासेसो ओंखाम जानाय नङामोन खोमा आङो। आयै होमबाला नारजि बुदां आइ लाभ इउ नोंखौ जि गोसो थोयो आं। थाबैनो सोमसिजों नोंजों ब्रेकआप जाथों बालनि। जेदिनखालि ब्रेकआप जाबाय नारजि बुदां नोंखौ आं बिखायाव गोबानानै लाबाय आरो। बे जोनोमाव नारजि बुदां बायदि हौवा मोननायानो आंनि सिमां। बेनिफ्राय आरो जेबो नांला। मानो होनोब्ला लाब्रा बड' कार्टुन सिजन 1आव बेस्रा दाउसो देले बेसेबां खस्थ' जादों बेखौ नुयोब्ला आंनि बिखायानो बोरैबा मोनलायथारो बाल्ला। बेनिखायनो नारजि बुदांखौ आं गोसो थोनानैसो लाखागोन। आसा खालामो बे जोनोमाव नारजि बुदाङा आंनिनो जागोन आरो रावनिबो जाया। बाबावो सिखिरि नोंनि साहा फुदुंनाया मा एसे गोथावब्रा। बेनिखायनो नोंसानि न'आव फैबाय थानो लुगैयोलै आं नोंनि साहा फुदुंनायखौ लोंनो। नोंबो फुदुंनो हागोन आरो माबायदि फुदुंनांगौ आं नोंनो खोन्थागोन। होमबाबो नोंनि बायदि जानाय नङाना। नोंना मालाय गोथावथार जाथारो। नोंनाबो जागोन। आच्छा दे ओमफ्राय राज फुजा नायनो थांगोन ना थाङा नोंलाय? नायनोसै मा जायो। आंनाव गारि दंखायोना आं लानानै थांगोन। लोगोफोरखौ बुथुमबानो जाबाय। नारजि बुदांनाव सोङाखैनो आं। जेबो नङा दे नारजि बुदांखौबो लानो बाला। जागोन दे आं नारजि बुदांनाव सोंगोन। थफिराम मा खालामदों बेवहायलाय बेलाय? थफिराम नारजि बुदां बाबावै नारजि बुदां वाट ए सारप्राइजलै। नोंखौबो नुनानै सारप्राइज जाबायब्रा आं। आं सोमसोम मोननाव फैदोंमोनलै साहा लोंदोंमोन आं। आच्छा नारजि बुदां नों बहा फैदोंमोन? आं नोंसानावनो फैदोंमोन। नाथाय नोंथ' आंखौ कलबो खालामाखै। आं नोंखौ न'आव सफैनानैसो कल खालामगोन सानखादोंमोन। बेवहायनो नोंसोरखौसो नुग्रोबाय। माबा थफिरामा जोंहानाव दसे हाबदोंमोन। आच्छा औलै सिखिरिया बिराद मोजां साहा फुदुङोलै नारजि बुदां। बिनि साहा लोंनायखौ मोलोंदावनानै बिराद गोथाव मोनग्रा जाबाय आं। बेनिखायनो सम सम लोंनो फैयो आरो। आच्छा नों फैबाय थायो होमबा? औ गेजेर गेजेर फैबाय थायोब्रा। फै नोंबो हाबलांदो साहा लोंलांदो। औ सिखिरिनि साहा फुदुंनाया देन्जार गोथाव जायो। आं लोंथ'लायला दे। आच्छा थफिराम नोंजों फंसे खोथा दङमोन। ओरै साइडआव फैलाय। बाबावै मा खोथालै? नारजि बुदाङा मानोबा फैदोंमोनबा फैबाबो खोन्थाहरबानो जायो। थफिराम मा मोनफैदों नों बेवहाय? बाबावै मा मोनफैदों होननानै बुंबायलै। बे सिखिरिया आंनिबो लोगोना बेनिखायनो सम सम साहा लोंनो फैयोब्रा। आंनो दिनैसिमबो सोमसिनि न'आव फैफेराखै नाथाय नोंसो फैबाय थायो आरो नों आंनोबो मालाबाबोथ' खोन्थायाखै। बेखौ आं दा मा बुजिनांगौ? जेबो गोरोन्थि बुजिनाङाब्रा। बे सिखिरिनि साहा फुदुंनाया बिराद गोथाव जायो बेखौसो लोंनो फैदोंब्रा। अब्लाबो आंनोथ' एसेबाबो खोन्थानो हायोना। मा मेगन सादों नामाब्रा? मेगन सानाय सुनायनि जेबो खोथा गैया बेवहाय। नाथाय माखासे खोथाफोरखौ खोन्थायालासिनो दा मावब्रा। बिनि सायाव नों आंनि लोगोबावसो। मेगन सादोंबा सादों होननानै बुंलै। नों आंखौ रागा जोंनानै लाब गैयाब्रा। आं साहा गोथाव मोलोंदों नालायसो लोंनो फैदों। नेक्स्ट टाइम जाहाथे नों बेफोरबायदि फैबाय थाया आरो सोमस्रिजोंबो बेफोरबायदि लोगो दाहम। मा धमखि होदों नामाब्रा? धमखि होदों आंखौ? खोनासं सिखिरिनि साहा फुदुंनायखौ गोथाव मोननानैसो लोंनो फैदोंमोन आं। बाखि जेबो नङा। नों जुदि जों सानैखौ दाउट खालामो होमबाना सिखिरिया नोंखौसो रागा जोंगोनब्रा। बेनिखायनो रागा जोंनाङा। आं दा जेबो बुंथ'ला। हायोबा सोमस्रिनिफ्राय जेसेबां गोजानाव थायो था। बावै नारजि बुदाङा दिनै आंखौ धमखि होलायबाय। ओइबार बाबुले बिनि गार्लफ्रेन्डखौ सेख'गोनसो आं। बिनि गार्लफ्रेन्डखौ सेख'नानै हाबा खालामगोन आं। बेनो जाबाय आंनि चेलेन्ज। नारजि बुदां मा खामानि दङमोन? खामानि माने नोंखौनो खबर लानो फैदोंमोन। नों आंखौ मानो फन खालामासै? आं बुंखाबायना आं नोंखौ सारप्राइज होनो फैदोंमोन। नंगौ नामा? दे होमबालाय आं थांनोसै। जागोन दे। बावै माबायदि मानसिलै बियो? मा जाखो? माबा होनलांबाय नामा नोंखौ? नोंजों रायलायबाय थानायनि दाय जादोंब्रा। नोंनि न'आव फैनाङानो जों सानैखौ बायदिसिना होननानै थांबाय। जों सानैयालायनो लाइन मारिखुमादोंनो। दिनै एसे लोगो हमदाव गाबोन लोगो हमदाव नोंसोर सानैया आंखौ बेफोरबायदिनो थगायगोन मागोन बेफोरबायदि बुंनानै थांबायब्रा आंखौ। नाथाय आंखौथ' जेबो बुङाखै। नोंखौलाय मा बुंनोब्रा आंखौसो बुंबाय। दे होमबाबो आं जेबो गाज्रि मोना। मानो होनोब्ला नोंखौ आं मिथिखायो आरो नोंबो आंखौ मिथिखायो नङा होमबा? जों सानैया पियर लोगोसो। औथ' आरो जागोन दे आं नारजि बुदांखौ एबार फन खालामबा बुंहरगोन। दे बुंबानो जाबाय। ओमफ्राय फाग्ला दसेल' फैनानै माथो नोंखौ जेबोखौनो बुंलाङासै। जों जेबो रायलायखाया। ओरैनो दसे लोगो हमो फनाव रायलायो बिदिनोसै। बे मानसिया आनरमान्टिक थारलै नारजि बुदाङा जेबो रमान्टिक नङा। नों बिनि गार्लफ्रेन्ड जाबाय थानांगौबा गैया नों सेससो नोङो। गैया जेबो रमान्टिक जानो मोननाय नङा नों। दे बेफोरखौ सानबाय थाया आं न' सिङाव हाबहैनोसै। दे होमबालाय आंबो थांनोसै। दे नोंसोर सानैनि मोजां मोननायखौ गावस्रा होलायगोनब्रा आङो। बेनिफ्राय सोमस्रिखौ आंनि खालामगोन। सोमस्रिखौनो नांगौ आंनो। बे बुहुमाव सोमस्रिनि अनगा रावखौबो नाङा आंनो।
गानगोन आंनाव गस्ला गैयाहाय मा हा सोमसिनाव दङना गैयाथाय सोंनाय नायनि र' सोमसिनाव गस्ला दङबा बेनिखौ गानगोन आङो अके सोरखौबासो लोगो मोनबाय हो आंखौ नुनानैलाय मानो थाखुमाखोब्रा बेलाय लासैसो सोरखौबासो नुबाय हो मा थाखुमानाय जादों बेलाय माथो आंनो नुगासिनो मानोबा थाखुमाखो आंखौ नुनानै आयौ फाग्लाया आंखौ रावसो हरबावबाय आंखौ गिनानै मानो थाखुमाखो आं लाजिनानै थाखुमानायखौ नुवाखै नामा माथो होलाबायोहाय थाखुमानायफोरखौनो नाथाय मानो थाखुमाखो नोंलाय सोंबाय थायो नोंलाय मानो थाखुमाखो माखो होननानै थांनो थां नों खोन्थालाय मानो थाखुमादों ना आं माबा मोनसे गोरोन्थि मावदों ना आंखौ गिदों नों जेबो गोरोन्थि मावाखै आरो आं नोंखौ गियाखै लाजिनानैसो थाखुमादों आं नाथाय नोंनि थाखुमानायखौनो आं नुगासिनो माथो मा जाजा होनबाय थायो थांदो नाथाय मानो थाखुमादों बेखौथ' खोन्था बेखौबो बुंलायनांगौ आरो दाखालि हरनिखौ साननानै थाखुमादों आरो आच्छा जेबो नङा दे जा जानानै थांबाय बेफोरखौनो सानबाय थायो नामा लाजिदों होनबाय लाजिनायखौ मिथिथारा आरो नङा बेफोरबायदि आंखौ नुबानो लाजिबाय थाबा जानाय नङाना सानसेबाबोथ' जों मोगा मोगि जाखागोन बेनिखायनो लाजिनायखौ दोनथ'दो आं लाजिदोंहाय मा दाखालि हराव बे सन्थलाया नालायाव गोलैलांनायखौ आं एसेबो मिथिथाराखैमोन दे जेबो नङा बेफोरखौ सानबाय थानांला दिनैनिफ्राय नोंबो लाजिनांला जोंखौबो बावबाय होननानै साननानै लादो दे जागोन आच्छा दे बिदिब्ला आं फैबाय अके बाय बाय बाला लासैसो बेखौसो नुनांगौ आरो खाफालानो मा एसे गाज्रि आंनालाय आरोबा बे सन्थलाना मा होनो बेनि सिगाङाव आं बोरै नुजागोन दे बेखौ गोसोखांबा लाजिनानै बहा थागोन बहा मागोन मोनलायलायो हाया थुब्ला गावनानै होब्ला हा सिङावनो हाबनानै थासिगौ बायदि मोनलायलायो आंहा लाजिनायानो बिदिखि जायो आरो बालसो शाला गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नोंसोर आंखौ जिबायदि लाजि फोनांबाय बे अमा राजाखौ ओरैनो गारनो हायो बिसोरनि हिनजाव बिहामजो फिसाजोफोरखौसो लाइन लाजोबनोसै आं ओरैनोबा टाउनाव थाहैखायो बिसोरबो ओरैनो हिनजाव सिख्लाफोरखौ फुस्लायनायाव आंहा डेन्जार टेलेन्ट दंखायो बेफोर टेलेन्टखौ बेफोराव बाहायगोन आं बेनिफ्राय गावबुरानि फिसौजो प्रेसिडेन्टनि हिनजाव सेक्रेटारिनि फिसाजोफोरखौ गोसो थोजोबगोन आं मोनथियाखै मा मोनदोंबा नोंलाय बे दुब्लि बारियावलाय जेब्ला एसे प्लानिं प्लटिं खालामनांगौ गोनां जायो जेब्ला आंनो माखासे आइडिया नांगौ जायो नैबे दुब्लि बारियावनो फैनानै सानफैयो आं नंगौ नामा नोंलाय माथो खालामनो फैदोंमोन खिनो फैदोंमोनलै आं बेवहायनो नोंखौ नुहुरबाय आरो आच्छा दिल्लीयाव थांनाया माबोरै जाखो माथो बुंनोब्रा मबाइलानो गोमाबायना ट्रेनावनो माहाजोन मानसि मबाइल गोमाबाबो जेबो नङा गाबोन मोनफिनखागोन नङा होमबा बिदि नङालै आंनो मबाइल मोनसे नांगौ जादोंमोन नांगौ जादों बायनानै ला आंनोलाय मानो खोन्थादों नोंनाव बियाखैब्रा साननैसो ब्लेक एन्ड व्हाइट मबाइलजों थाथ'नोसै सानबायलां ओमफ्राय नोंलाय मा खालामदों बेवहायलाय आं बुंखाबायानो दा आं एसे आइडिया बानायगासिनो मारै मानसिफोरखौ गाख्लायफिननो हागोन माबोरै मानसिफोरखौ खिथेर लाफिननो हागोन बेखौ साननो आं बेवहाय फैदों आच्छा दे लागे रह थांनां एसे सिन्था खालामनि आं दे आंबो खिथु हुगारनो अन्थाइसो नागिरगासिनो अन्थाइ नागिरहैनोसै आं खाथियाव दैबो गैयाना मैला मैथा माबायदि बाथ्रा रायलायोब्रा बे सन्थरायालाय ओरैनो साला दाखालि हाफांजों खिला जायाखै बियो मोजाङानो जादों साला हाफाङासो आंखौ बासायबायना दाखालि बोरैबाबा मानसिखौ सब खुदुमनो लुगैगारो आं हाफांखौ माथो हाफांखौ गोसोखांदोंलै हैद दिनै लोगो हमैनि र' हाफांखौ माबायदि दं बोरैबा बेखौसो गोसोखांलायगारो आंहा आच्छा बार' थाइबानि लारु लोगोफोर नोंथांमोना दिनैनि एपिसोडआव ट्रायेंगल नुदों नङा होमबा ट्रायेंगल माने नारजि बुदां आरो थफिराम आरो सोमसिनि गेजेराव फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना बेनिख्रुइ आरो साबसिन हामसिन भिडिअ नुबाय थागोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो थाबैनो 100K खालामोबा नोंथांमोननि गेजेराव जोङो गिफ्ट हाम्पार लाबोनाय जागोन थाबैनो खालामनानै होदो बाय लोगोफोर